हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय। लोगोफोर, आङो दा दिनैनि भिडिअआ आङो मैखुन बानायनो नागिरदों। नोंथांमोना मैखुन बेगर लाबोनायखौथ' नोंथांमोना नुखादों जानांगौ। ओमफ्राय मैयानि भिडिअआव नुदों जानांगौ नोंसोरो मा होनो मैखुननि थाखाय जिगाब दानस'नायखौ नोंथांमोना नुखादों। ओमफ्राय आङो दिनैहाय मैखुनखौ बानायगोन। ओमफ्राय मैखुननि बे जिगाबखौहाय जोङो रुदों, सोमबाबो जायो बै माबा सुनैफोरजों। ओमफ्राय जोङो रुदोंसो, ओमफ्राय रुखांबाय, रुनानै दोनखांबाय। ओमफ्राय दा एसे दै सर' होदों। दा नोंथांमोननो आङो बे खिथागोन मैखुनखौहाय बोरै बानायो। आंबो रोंखाया, थेवबो आङो जिखौ मानसिफोर खिथादों बेबायदिनो बानायगोन। थौदो बिदिबा नायलांदो नोंथांमोना। मैखुन बेगरखौ लाबाय आं नै। दे आङो नै प्लास्टिकखौहाय लाबाय, बेखौ नैबेखौहाय लबारजोंहाय खाथेनानै लाबाय। मानो होनोबा बियो ओरैबो गब्लंसोमोन, बिदिमोन। नैबेयो दाख्लि जिनाय जादों, बेखौहाय होथ'ला, दाख्लि बिसिदों। नैबेखौ होनोसै। बेखौ एसे गुसुंसिन बायदि मोनदां, बैनिफ्राय हास'नाया गोलाव गुसुं जादों। मैखुन बेगरा बेनो। बेखौ एसे सुफ्रुना लागोन। जिगाबा रुनायसो दे, बेहाय नै सिदोबदोबबाबो बाहाय माबा गैला, मा होनो दै ओंखारला, नै सिदोबदोबबाबो। आं बाहाय एसे मैखुन बेगर होनानै लाग्रोनि। जिगाब होनोसै ना, ओमफ्राय बेखौहाय नैबे नारसोदो ओरै बिदि। एसे होबावसै। आरो बेहाय बेगर होबावसै आरो ना। बेनिफ्राय जिगाब होबावनोसै। बे जाबाय आरोना नै दा खाथेनानै दोनसै बेखौहाय। जाबाय नै, बेखौ खाथेनोसै लबारजों। लबार लाबोखादों नै। खाथेखांबाय नै, दा बेखौहाय दोनसै। बेहाय जिगाबा एसे दंबावो, दिनै बेखौहाय बानायजोबनोसै। आङो दा मैखुनखौहाय मा होनो खानानै दोनबाय गोजौआवहाय, नै बाथरुमावहाय खादों आङो नै गोजौआव। ओमफ्राय दंबावो खाबावनांगौ। दुगैग्रा, बेखौहाय बांसिन दुगैखाया, बेखायनो बेयावनो खानानै दोनबाय नै।